खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव सोलोंथाइखौ बांहोनो थाखाय फरायसा आफादफोरजों सीएम प्रमद बर'आ लोगो हमदों। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम प्रमद बर'आ क'क्राझार प्लेनेटेरियाम आरो बिगियान मिरुआव समाजारि रांखान्थि, सोलोंथाइ आरो सुबुं समाजारि जौगाथायनि थाखाय बिटिआर आफादफोरनि क'अर्डिनेशन कमिटिजों मोनसे गोनांथार सावरायमेल दैदेनदोंमोन। बे जथुमाव सोलोंथायारि बिथायारि सानज'थाइखौ बांहोनाय, सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनाय आरो बिटिआरनि फरायसालि आरो फरायसालिमाफोराव फरायसा अनसाइ हाबाफारिफोरखौ दावगाहोनायाव मिरु खालामनाय जादोंमोन। सीएम बर'आ फरायसा आफादफोरनिफ्राय गावसोरनि नोजोरथिफोर आरो गोनांथिफोरखौ मोजाङै फोजोबनो थाखाय बोसोन बिदोंमोन। बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरि आरो सि बिटिआर आफादनि थान्दैया बे मेलाव बाहागो लादोंमोन, जाय बिटिआरनि सोलोंथाइनि थासारिखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान होदोंमोन। नैथि खौराङाव दङ आसामनि शिक्षा सेतु एबा इ-गभर्नेन्सआव साबसिननि थाखाय हायुङारि बान्था मोननो हादों। आसाम सरकारनि मबाइल एप्लिकेशन शिक्षा सेतु एक्सम'खौ मिरुनि खुंथायारि फोसाबनाय आरो रायजोआरि अजद बिफानजों इ-गभर्नेन्सआव साबसिननि थाखाय सनानि थाखो होनाय जादों। बे बान्थाखौ 3 सेप्तेम्बर खालि मुम्बाइआव इ-गभर्नेन्स 2024 नि सायाव हायुङारि जथुम्मायाव आसाम समग्र शिक्षा मिशननि बिथोनगिरि अम प्रकाश आरो मावफुं बिथोनगिरि सन्जय दत्तआ नाजावदोंमोन। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बे जाफुंसारनायखौ बाख्नायदों। बेयो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि सिमांखौ जाफुंहोनायनि फारसे मोनसे आगान, जाय आसामखौ हादोरनि गोजौसिन 5 रायजोफोरनि गेजेराव मोनसे बानायनायनि सिमां। 4.9 मिलियन बाहायगिरिफोरजों बाहायजानाय शिक्षा सेतु एक्सम' एपआ फोरोंगिरिफोर, फरायसाफोर आरो फोरोंगिरि नङै मावफारियाफोरनि नंगुबै नुजाथिनायखौ हमनो हायो, जाय सोलोंथायारि खुंथायनि थाखाय मोनसे गोदान मानथाखो गायसनो। थामथि खौराङाव दङ चिराङाव बिटिसि खुंथायनि हाबाफारियाव सुबुं दरबार हाबाफारि खुंदों। सिडली बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिया खाथिथारसै। बे समावनो सरासनस्रा सुबुं आरो बिटिसि खुंथायनि गेजेराव थोंजों सोमोन्दो गायसननो थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ पिपल्स दरबार बायदि हाबाफारिफोर जागायदों। बे सुबुंनि दरबार फोरबोनि गेजेरजों सरकारनि जौगालु बिथांखिफोरनि गेजेरजों थोंजोङै रायजो राजाफोरनिफ्राय गुबुन गुबुन जेंनाफोरखौ फोजोबनो नाजानाय। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, काउन्सिल सायखं बसुमतारी आरो माधव कुमार सेत्रीआ मंगलबारखालि मोनायाव नुजाथिदोंमोन। सानजौफुनि 1 रिंगासोसिम सोलिनाय सुबुंफोरनि दरबार फोरबोआव बिथाङा ओनसोलनि गुबुन गुबुन दोलो आफादफोरजों बिबुंथिफोरखौ सोलाय-सोल' खालामदोंमोन आरो बिसोरनिफ्राय लिरनाय अजद मोनदोंमोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि जानानै परिषद आरो UPPL दोलोनि नेहाथारि माधव सेत्रीआ बुङो दि सरासनस्रा सुबुंफोरनि मोजांनि थाखाय साबसिन बिटिआर दाफुंनो थाखाय बे राहाखौ लानाय जादों। बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय गेदेर रुनिकाटा ओनसोलनि गासै सुबुंफोरनि जौगाथायनि थाखाय बे आगानखौ लानाय जादों। बे फालिथायाव बिथाङा पुलिस खुंथायखौ जिल्लानि बिजनीआव हिन्दु आरो मुसलमानफोरनि गेजेराव फारागथि लाबोनो नाजानाय पस्टार फज'नायनि सायाव थाबैनो नायबिजिरनो आरो जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ हमनो आरो बिदिन्थि गोनां साजा होनो खावलायो। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ 2 कौटि रांनि थगायनायखौ फोजोबस्रांदों। मरिगावआव साबा साइबार दायनिगिरिखौ हमदों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव मरिगाव पुलिसआ मोनसे गोदानथार थगायनाय अपारेसनाव लोब्बा थानाय साबा सुबुंफोरखौ खादों, जाय 2 कौटिनिबो बांसिन रां थगायजानायफोरखौ थगायदोंमोन। उफ्रा पुलिस सामलायगिरि समिरन बैश्यनि दैदेननायाव मोनसे गुवारै नायबिजिरनायनि उनाव सानै बिदा-फंबायजों लोगोसे सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोर गासैबो मरिगाव जिल्लानि थागिरि, लेपटप, मबाइल फन, एटिएम कार्ड आरो दाय गोनां फोरमानलाइफोरजों लोगोसे मोननाय जादोंमोन।
गंनै गारि, गंसे थार आरो गंसे MG हेक्टरखौबो जब्द खालामनाय जादोंमोन। पुलिसनि नायबिजिरनाया कलकाता आरो बांलादेशजों सोमोन्दो थानाय क्रेडिट कार्ड थगायनाय, दाहार एप थगायनाय आरो रां थगायनायनि मोनसे जेथोगोनां वेबखौ दिन्थियो। सन्देह गोनां सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला सोलिफु सानरिखि बानायनो थाखाय रिक्सा सालायग्राफोर आरो आबादारिफोरनिफ्राय खाख्रिफोर बुथुमदोंमोन आरो दाहारखौ रैखा खालामनो थाखाय नंखाय फोरमानलाइफोर बाहायदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला मरिगाव पुलिसआ साइबार क्राइमखौ होबथानो आरो रायजो राजाखौ आरोबाव थगायनायनिफ्राय रैखा खालामनो गावसोरनि नाजानायखौ सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया लखिमपुराव 5.75 कौटि रांनि दाखोर गारग्रा कम्पस्ट प्लान्ट बेखेवदों। आसामनि चिफ हिमन्त बिश्व शर्माया बुधबाराव लखिमपुर जिल्लायाव MRF आरो वेस्ट टु कम्पस्ट प्लान्टखौ मावख'आरि महरै बेखेवदोंमोन। बे प्लान्टनि थांखिया सा लखिमपुर नोगोरमाखौ साखोन-सिखोन आरो दाखोर-दाला गैयै जायगायाव सोलायनाय। 5.75 कौटि रांजों बानायजानाय सा लखिमपुर नोगोर निगमनि सिङाव लुजानाय बे सुबिदाया दाखोर-दालाफोरखौ बिगियानारि महरै गारनो हागोन। बे प्लान्टहा सानफ्रोमबो 100 मेट्रिक टन गोहो दं आरो बेयो मैगं-थाइगंखौ गोख्रोङै प्रसेस खालामगोन आरो बाहायफिनगोन। जिबारि मुवाखौ आबादारि बाहायनायनि थाखाय काटआव सोलायगोन। द'थि खौराङाव दङ बरपेटायाव नंखाय सनानि रेकेट बोखांदों, साथामखौ हमदों। नंखाय सनानि फालांगिनि सायाव सिग्रोमनायाव बरपेटा जिल्ला पुलिसआ 4 सेप्तेम्बर खालि हावलियाव साथाम सुबुंखौ खादोंमोन। दायनिगिरि रशिदुल हक, आब्दुल रहिम आरो हुसैन आलीखौ थांखिनानै सिग्रोमनायाव नंखाय सना फाननो नाजानायाव हमदोंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि हकआ नंखाय सनाखौ लखिमपुरनिफ्राय हावलिसिम लांदोंमोन जाहाथे बेखौ सासे जाथावना बायगिरिनो फाननो हायो। पुलिसनि आखाय होनाया बिसोरनि थांखिफोरखौ फेलें खालामदोंमोन आरो दायो साथामखौबो सोंनाय-फिननाय सोलिगासिनो दं। पुलिस सामलायगिरि सुशान्त बिश्व शर्माया बे थगायसुला खामानिनि आन्दोआव थानाय नेटवार्कखौ फोजोबस्रांनो बिफाननि रादायनि सायाव गोहो होदोंमोन, जाय आरोबाव हमजाबावनायनि इसारा होदोंमोन। बे अपारेशना गासै रायजोआव नंखाय सना थगायनायखौ होबथानो थाखाय आसामनि आयेन बाहायग्रा एजेन्सिफोरनि मोनसे गुवार नाजानायनि बाहागो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ चिराङाव उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि, ससियेल मिडियायाव भिडिअ शेयार खालामदों। मोनसे जिंगासिनो गोनां जाथाय, जाय आसामनि चिरां जिल्लायाव दुखुनि थासारि सोमजिहोदों। आरोबाव सासे उन्दै हिनजावसाया आथोनारि हिंसानि मोनसे मुगैथाव जाथायनि बोलि जानांदों। बावैसोनि जाथाया बासुगावनिफ्राय नुजादोंमोन, जेराव गपाल बर्मन मुंनि सासे सुबुङा सासे उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथाया चिराङावबो रुनिखाथायाव बेबादिनो मोनसे गिख्रंथाव जाथायनि उनाव जादों, जेराव सानसे सिगां मोनसे हानजा जिनाहारिनि भिडिअ ससियेल मिडियायाव नुजादोंमोन। मोनसे गुसु रिंसारथियाव बर्मनजों सोमोन्दो थानाय बासुगाव जिनाहारि जाथायनि मोनसे भिडिअबो भाइरेल जादों, जायनि थाखाय बयजोंबो रागा जोंखांनाय आरो सोंखारिनाय जादोंमोन। गाग्लोबजाग्रा नखरनि सुबुंफोरा होनाय अजदनि सायाव गोख्रैयै खामानि मावनानै बासुगाव पुलिसआ दायनिगिरि गपाल बर्मनखौ हमनो हायो। 4 सेप्तेम्बर 2024 खालि होनाय एफआइआर बायदिब्ला बिथांखौ पक्स' आयेननि सि नं 2924, इउएस 329(4), 115(2), 75(64) बिएनएस एक्ट, आरडब्लिउ सेक्सन 4 जों लोगोसे गोबां धाराफोरनि सिङाव दाय होनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय।